लोगोफोर सानब्रैसोनि उनाव नोंथांमोनजों नुजानो फैदों सानब्रैसो जाबाय भिडिअ लाबोयैया माने सानब्रैसो भिडिअ लाबोयैनि जाहोना जाबाय इलेक्शन डिउटि थानायनि थाखाय माने भिडिअखौ लाबोनो हायाखै 9 खालि इलेक्शन जानानै थांबाय 9 नि सिगां 8 खालि थांनांगौ आरो बिनि सिगां सानसे सिगां मा कमप्लिट इलेक्शननि थाखाय प्रिपेयार माने 7 निफ्रायनो प्रिपेयार 7 8 9 आरो 9 खालि जेब्ला जमा फैगोन जमा होनावनो हरनि 12टा 1टा न' मोनफैनायावनो स' नेक्स्ट डे मेट्रिकनि रिजाल्ट होबाय स' खनसेनो मोननै इभेन्ट आरो ओरैहाय इलेक्शन ओरैहाय मेट्रिकनि रिजाल्ट HSLC फाइनाल एग्जामनि रिजाल्ट आरो बेवहाय ओरैहाय इलेक्शननि बार नांबाय थादोंमोन नाथाय हरखाब माने जेब्ला मेट्रिकनि रिजाल्ट होबाय दा गासै माने फेसबुकआव मा गाव गावनि मार्कशीटखौ होदों ओरैबायदि मोनसे कम्पिटिशन आं इमान मोनदों सबबो मालाय स्टेटासाव फेसबुकआव आपल'ड पस्ट होगासिनो दं आरो जों फोरोंगिरिफोरा मा हालौ लानायबाय था जोंनाथ' जेबो गैया नङा होमबा जोंनिया इलेक्शन डिउटि होनानै मेंग्लिनानै फैबाय बिनि उनाव दा मालाय फरायसाफोरा गाव गाव बरियासे स्टेटास जोंनिया लाबा बेनो जाहैबाय आरो साहा मोनलोंबाय थादों आरो गथ'फोरनि मोजां रिजाल्ट जानायनि थाखाय जों साहा मोनलोंबाय थादों मिथाइ सिथाइ मोनजाबाय थादों बेनो जोंनिया गोजोननाय स' बेबायदिनो रिजाल्टआ थांबाय स' बिराद मोजां जादों एबा रिजाल्टआ बुंनो थाङोबा नाथाय मार्कआ खम जादों बेबाराव बर' मिडियामनि मार्कआ खम जादों पासआ बहुत जादों 100 मोननाया मोनसे बिराद आसरित जादों आरो बर' एमआइएल सब 100 आंनि फरायसालियाव सा 7 फरायसाफोरा 100 मोनदों बर' एमआइएल सा 7 बे बाराव माने बर' एमआइएल बहुत फरायसा 100 मोननायनि थाखायनो दानियाबा पस्टआ हाग्रामा महिलारिखौ लानानैसो जागासिनो आरोना ससियेल मिडियायाव दा नुबाय दं 5 लाख एन्ड 3 लाख 5 लाख आरो 3 लाख नुबाय थादों स' 3 लाखखौ होगोन ना होआ आं मिथिनाय बादिब्ला मोनसे ससियेल मिडियायाव नुनाय बादिब्ला सा 244 फरायसाया बर' एमआइएलआव 100 मोनदों जाहैबाय बिसोरनो जुदि 3 लाख राङै होयोबा 3 लाखदो सानजोबनाव नोंथाङा 244खौ बा 240 प्लासखौ बेसेबां जागोन खमसे खम 7 crore something जागोन 7 crore 30 लाखसनि खाथि जानो हागौ दा होगोन ना बिथाङा आंथ' कुनु मिडियायाव नुवाखैमोन बिथांखौ बुंनाय मानसिफोरासो होनदों सोरबा बुंदों कास्टमा बुंदोंमोननो दा बेसेबां रियेल मिथिया नाथाय आं हाग्रामा महिलारिखौ बुंनाय नुफेराखै निश्चय बिथाङा बुङाखै नालाय बेखौ होनाय नङा बेथ' ओरैनो माने बांसावनाय निउस बायदि नांदों आरो जुदि 3 लाख रां होयोबा आंनि फरायसालियानो 21 लाख फैगोन 21 लाख सा 7 फरायसाया मोनदों 100 स' बे बाराव एसे गाज्रिबो नांदों थांनाय 6 बोसोराव 6-7 बोसोराव जोंनिया सासे फेल जाफेराखैमोन बे बाराव 3 फरायसाया फेल जादों स' बेयो आंनि फरायसालिनि थाखाय एसे दुखुनांथाव सा 63नि मादाव 60आथ' पास जादों सा 3आ फेल जाबाय सा 47आ फार्स्ट डिभिजन मोनदों सा 13आ सेकेन्ड डिभिजन मोनदों थार्ड गैया सा 47नि फार्स्ट डिभिजननि मादाव सा 9आ स्टार मोनदों बांद्राय मोजां जायाखै 500 क्रस जायाखै बे बाराव मार्कआ 498 496 488 बेबायदि टाइपनि आरो 480 बेबायदि टाइपनि आरो मार्कफोरा स' बेनिखायनो बे बाराव बांद्राय मोजां जायाखै नो डाउट जोंनि रेकर्डआ जाहैबाय मा जोंनि फरायसालियाव 43 जन फरायसाया बबेबा मोनसे बोसोराव फार्स्ट डिभिजन मोनदोंमोन आरो बबेबा बोसोराव 35 जन बबेबा बोसोराव 29 जन बेबायदि मोनो आरो प्राय 70-80% गथ'आ फार्स्ट डिभिजन मोनो आंनि फरायसालियाव बे बाराव नाथाय बै गासैबो रेकर्डखौ क्रस खालामदों आरो 43खौ बारनानै 47 जन फार्स्ट डिभिजन मोनदों आउट अफ 63 बाखि 13 जना सेकेन्ड आरो थार्ड गैया फेल 3 फेला बहुत बोसोर गैयामोन बे बाराव 3 फेल फैबाय आरो स' नेक्स्टआव बिथांमोना मा खालामो स' पास जाजोबनाया एसेबां इजि नङा नो डाउट प्राइभेट स्कुलफोरनि रिजाल्टआ बिराद हाइफाइ सरकारि स्कुल हिसाबै जोंनिया माने मोजां होनगोन आरो बर' मिडियाम हिसाबै मोजां होनगोन आरो बर' जाति हिसाबै मोजां होनगोन खारन बर' जातिनि मार्कआथ' 90खौनो मोनखाया बे हिसाबै मोजां होननांसिगोन नाथाय अभारअल जुदि गासैबो आसामखौ लानानै नायबा मोजां नङा आरो बेफोर रिजाल्टआ स' जियानो जाया मानो जोङो ससियेल मिडियायाव फेसबुकआव वाट्सएपआव गासैबो स्टेटास आरो नो डाउट आंबो होदों नाथाय गासैबो मानसिफोरा माने गाव गावनि मार्कशीटखौ होदों फट'खौ साइड होगासिनो माने गावनि पास जानायखौ माने मिडियायाव होगासिनो थादों आरो आं बहुत स्कुलनि रिजाल्ट नायबाय माने गथ'फोरा आं प्राइभेट स्कुलनि खोथा होनदों सरकारनिखौ बाद दोन प्राइभेट स्कुलनि बहुत स्कुलनि रिजाल्टखौ आं नुदों मिडियायाव होदों सोरबा गथ'फोरा गाव होनानै लादों
नाथाय मोनसे बुस्थुखौ नुवाखै आरो टिचारफोरखौ क्रेडिट होआ आरो बांद्राय क्रेडिट होनायखौ नुवाखै आरो ना बांद्राय स' आं मानो बे बाथ्रा बुंदों बे जे एग्जाम जानानै थाङो एग्जामा माने दावहा बादिसो आरो इमान खस्थ' हम भिजिटनिफ्राय गथ'फोरनि न' बेरायनायनिफ्राय गथ'फोरनि एन्सार होनायनिफ्राय मटिभेट खालामनायनिफ्राय मिटिं लानायनिफ्राय गार्जेन मिटिं लानायनिफ्राय बहुत स्ट्रागोल आरो बोसोरसेया बिनि उनाव फाइनालि रिजाल्टआ फैयो ओमफ्राय फैनायनि उनाव माने बेबायदि आरो स' बेबायदिखौ नुदों आरो आं प्राइभेट स्कुलनि खोथा होनदों प्राइभेट स्कुलाव बहुत टिचारफोरा हार्ड लेबार खालामो खस्थ' खालामो न' डाउट बबेखानि जोंनि स्कुलाबो खालामो जोंबो सरकारियाबो खम नङा आथिखालाव सरकारि स्कुला बहुत हार्ड लेबार खालामो आथिखालाव स' रिजाल्टनि मोनसे अखा हादों आरो रिजाल्टनि मोनसे माने दैमा बोहैनाय बायदि जादों आरो ससियेल मिडियायाव गाव गावनि मार्कफोरखौ होनानै लादों सोरबा गाबलायलायदों सोरबा माने खुसिजोंनो गाबदों सोरबा स्टार मोननायाव खुसिजों गाबदों सोरबा डिस्टिंसन मोननायाव खुसिजों गाबदों बायदिसिना नुगासिनो थादों आरो नाथाय दुखुनांथाव बाथ्राया जाबाय 90+ सासेबो गैया बेबाराव स' बर'नि जि फरायनाय बे लासै लासै डिग्रेडसो जालांगासिनो थानायखौ आं नुदों आरो जेसेबां साथिं थांनांगौमोन नाथाय जोंनिया सिथिंसो थांगासिनो थादों आरो बे दुखुनांथाव स' बिनिखायनो बांद्राय खुसिनि रिजाल्ट नङा बेबाराव बर' मिडियामा बे दुखुनिसो रिजाल्ट बायदि नांदों आरो न' डाउट बर' एमाइलआव 100 मोनदों बर' एमाइलआवसो 100 मोनो ना साइन्सआव मोनो ना मेथ्सआव मोनो ना ससियेल साइन्सआव मोनो बाखि साबजेक्टआव जोंनिया मोना बर'आवसो गोजा 100 मोनो आरो बाथ्राया मा थारमाने बाखि साबजेक्टआव मानो 100 मोना जोंनि फरायसाफोरा इमान मोजाङै सरकारि स्कुलखौ आं साइडआव दोनखादों सरकारि स्कुलनि रिजाल्टआ आगोलबो मोजां नङा दाबो इमान मोजां नङा न' डाउट बेखौ मानिबाय नाथाय प्राइभेट स्कुलफोराव इमान मोजाङै क्लास खालामो आंथ' ओरै सानो फरायसाफोरानो गाद्दारि दङ आरो आजिखालि बर' एमाइलआव 100 मोनो नाथाय ओरैहाय 100 मोना कारना मा दा मेक्सिमाम जों नुनो मोनदों जोंनि पार्सेन्टआ 90नि खाथि थायो आरो बेबारावथ' 90बो जायाखिसै आरो बेहायबो नोंथांमोना नुगोन 6खान लेटार मोनदोंबाबो नुगोन नोंथांमोना 83 82 81 लेटारा स' डिग्रेड जालांगासिनो थानायखौ नुनो मोनदों आरो बर'फोरनि फरायनायखौ बेनिखायनो बर' फरायसाफोरा इसेबाव हार्ड लेबार खालामनो गोनां दं होननानै आं बुंगोन खमसे खम 2 आवार्स बा 3 आवार्स इनक्रिज खालामनांगौ फरायनायखौ बर' गथ'फोरा आं बेखौ बुंगोन स' बे जाबाय रिजाल्टनि बाथ्रा नाथाय इलेक्सननि बाथ्रायाथ' जानानै थांबाय इलेक्सना जानानै थांबाय दा जि सानखालि सानगोन गोबानो सानदों इउपिपिएलआ बांसिन देरहागोन बिजेपिआ बांसिन देरहागोन बेबायदि सोलिबाय थादों आरो जोंनि तामुलपुरावथ' प्रमद बर' बिथांखौ देरहागोनखौ कनफार्म होनना बुंदों मानसिफोरा आरो ओरैहाय गरेस्वर समस्तियाव सोर देरहागोन मिथिया न' डाउट सोर देरहागोन सोर देरहाया बेथ' इसोरनि आखायाव दोननांसिगोन रायजोफोरा सोरनो थुदों थुआ बेखौल' मिथिला स' जानानै थांबाय माखासे टिचारफोरखौ माखासे साकरियालफोरा जोबोर हार्ड लेबार खालामनानै इलेक्सनखौ जाहोबाय आरो इमान खस्थ' इमान हार्ड लेबार नोंथांमोना जायफोरा इलेक्सन डिउटियाव गोलैयो बै मानसियासो मिथिगौ आरो इलेक्सन डिउटिया बेसेबां दिमाग खस्थ' होनाय मोनसे बिथिं स' आं लाइफआव 9 बार इलेक्सन डिउटि मावबाय 9 बार इलेक्सन डिउटि मावनायाव माने जि ब्रेनाव जि हेडेक मोनो बे दासिम मेंगायाखै आरो आंनिया थांनाय माने मास मोनसे सिगांनिफ्रायनो प्रिपार ट्रेनिं नन स्टप ट्रेनिं बेबारावथ' मबाइलावबो ट्रेनिं होदों मबाइल एप्लिकेसन लन्च खालामदों बेबाराव इसिनेट बैहायबो आपल'ड नांगौ बेखौ मावबो बैखौ बावगारलाङो अनेक टाइपनि समस्या जादों आरो गोबां मानसिया माने सोरबा प्रेसार उथिलांदों आरो ओरैहाय जोंनि तामुलपुरनि बेलायाव मा जादों ओरैबायदि सिकिउरिटि माने गैया बहुत मानसिनि बाइक गोमादों आंनिया हेलमेटआ गोमादों बाइकनि स' अनेक धरननि समस्या जायो इमान खस्थ' खालामनानै डिउटि खालामना फैबाय सानैसो मानसिया महाराजा राजा जागोन ओमफ्राय रायजो राजानि सिगाङाव थाना दुनियानि मिसा बाथ्रा बुंगोन एमएलए एमपिफोराथ' दुनियानि मिसा खोथा बुङो होमबा रायजोनि सिगाङाव थांनानै जों माने सोलोंथाइ बेकग्राउन्डआव रिलेटेडखायनो माने मिथियो आरो बहुत बाथ्राखौ माने मानसिफोरखौ नंखाय खोथा बुंनानै फैसा होनानै 100-200 राननानै थगाय नङा होमबा बैसोरनि थाखाय थिगसे खस्थ' खालामबाय लास्टआव जोंहासो बाइक गोमा जाबाय आरोथ' ओरैबायदि मोनसे जाथाय जादों माने मिनथावना आरो ओरैबायदि जाथाय माने तामुलपुरनि घटनायै जोंनि तामुलपुरनि माने जोंनि माने आं सोर नामखौ मेनसन खालामला माने सासे मानसिखौ रिप्लेस खालामनानै डिउटियाव लाना थांदोंमोन जाहैबाय बे टिचारा प्रिजाइडिं अफिसार होनना बुङो पिआरअ माने सासे खामानि मावनो रोंथारिखाय बेखौ सोलोंना लांबाय नाथाय बै मानसि जायखौ हरदों बै मानसिनि रांखौ होनांगौमोन सरकारा बा इलेक्सन कमिसना होनांगौमोन नाथाय बिसोरो मा खालामबाय बे रांखौ बुंहरबाय एडिसिया बुंहरबाय मा बे रांखौ नोंसोरनो होनांगोन जों होनाव गैया
सोलायना लांनायनि थाखाय माने रांखौ बिसोर गावसोरनिफ्राय खांनानै होनांगौ जाबाय बेबायदिबो जाथाय माने इलिगेल एकदम इलिगेल कुनु पार्किं गैया स' बेबायदि आरो बेबायदि स्ट्रागल बे जोंनि डिस्ट्रिक्टल' घटना नङा बहुत डिस्ट्रिक्टआव जादों आरो बेबायदि घटनाया निस्सय आरो रानिं वाटार बथल होआखै रानिं वाटार स' बेबायदि आरो बेबायदि स्ट्रागलजों इलेक्सनखौ थांहोयो जायफोरा भट थुयो बिथांमोना बेफोरनि जेबो आइडिया गैया जायफोरा माने लिडारनि उन उन पेट्रल 2 लिटार सोनानै खारफाबाय थादों बिथांमोना बहा बुजिनो बे बाथ्राखौ स' बेबायदि जायो आरो इलेक्सना इलेक्सन डिउटिनि समान आरो हेडेक पृथिबियाव जेबो बुस्थु गैयाना आं सानो आरो नोंथांमोना मा सानो दावहानि उनावनो सबसे गेदेर हेडेक आरो बेयो गुलाय गुजाय जागोन दावराव जागोन सोरबा भट थुनो रोङि मानसि फैगोन बै भट थुनो रोङि मानसिखौ बोरै थुनांगौ बेखौ खिन्थानायाबो दाय बिथिं केमेरा लगायना होयो केमेरा खनाथिं एबार केमेरा लगायदों केमेराया मा होनबायथाय स्केनिं स्टार्टेड अनेक धरननि समस्या आरो माने केमेराखौ खनाव लगायना दोनदो बे केमेरायाव नुजानांगोन कम्पार्टमेन्टआव नुजानांगोन भट होग्रा मानसिखौ नुनांगोन बाङाय माबा दाखोर थाबा बेखौ खनथुमना साइड खालामनांगोन बिनि उनाव दसे दसेनो स्केनिं स्टार्टेड माने हरावबो उन्दुनो मोना स्केनिं स्टार्टेड होनबाय थागोन आरो केमेराया बिनि उनाव जेब्ला लाइटखौ खोमोरगोन बिनि उनाव मा जागोन लाइटखौ खोमोरना होबा बेयो मोनब्रै बाल्ब दङ माने एलइडि लाइट दं बे केमेरायाव बियो जोंनायो ब्लाव जोंनायो आरो गोमोरलायबाय स्केनिं स्टार्टेड हरसेया बेबो सानथाम सानब्रै सिगांनिफ्रायनो बेबायदि बखिबाय थायो आरो केमेरायाबो उन्दुनोबो सान्थि गैया बेबायदि टाइपनि इलेक्सन बेबारनि इलेक्सना स' बेनिखायनो मेंगायाखै आरो नोंथांमोननो भिडिअबो लाबोनो हायाखैमोन स' जायखियानो जाया मानो सोरबा राजा जासिगोन नङा होमबा राजा जासिगोन बिनि उनाव जायफोरा माने बिसोरनि जानानै उन उन खारफादोंमोन बिसोरा सुबिदाखौ मोनसिगोन आरो जों डिउटि मावग्राफोरा मा थिगसे हर सान बिसोरनि थाखाय माने 40टा 50 खान फर्म लिरनांगोन एनभेलपआनो 30 35 40 खान एनभेलपआव सोनांगोन मेसिना तारा मिलायाबाबो दिगदार इनभेलिड ओंखारगोन स' बेबायदि थांबाय आरो दावहाया थांनानै इलेक्सना जोब्बाय दा राजा जाथोसै सोरबा उनाव रायजो राजानि मोजां खामानि मावनांगौ दा बिथांमोना जिहेतु रायजोनि भट लाना देरहागोन दा नोंथांमोना आंनि कुइसना जाहैबाय मा तामुलपुराव थारैनो प्रमद बर' बिथाङा देरहागोन ना गरेस्वराव सोर देरहागोन गरेस्वराव सोर देरहागोन इउपिपिएलनिफ्राय बिपिएफनिथ' केन्डिडेट गैया बेहाय बिजेपिनि भिक्टर आरो ओरैहाय तामुलपुराव बिजेपिना जाबाय बिस्वजित दैमारि स' सोर देरहागोन नोंथांमोना कमेन्टसआव बुं जोंथ' डिउटि मावनाय मानसि जेबो आइडिया गैया निस्सय जेबो केम्पेनिंबो थाङा जों बेनिखायनो जेबो बुजिना मोना आरो मा जाना दं बेकग्राउन्डआव स' नोंथांमोना बुं कमेन्टसआव बुं स' राजाया सोर जागोन एबार तामुलपुरनि राजाया सोर जागोन गरेस्वरनि राजाया सोर जागोन एबार बाखि गासै बिटिसिआव एबार सोरनि पाल्लाया भारि जागोन नोंथांमोना बुं स' नोंथांमोना भिडिअ लाबोगासिनो थागोन दिनैनिफ्राय स' मेंगाबाय इलेक्सन डिउटिनिफ्राय फैनानै मेंगाबाय एसे मोजां नांबाय स' बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ लाबोगोन बाय